खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाहैबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बुंनो सानदों जे हेमन्त बिश्व शर्माया कोरोना भाइरासनि सोमोन्दै दिनै मा बुंदों बेखौ नोंथांमोननो बुंनो सानदों। रायजोआव जानाय नङा लकडाउन। रायजोआव जानाय नङा लकडाउन। जुदि रायजोआव लकडाउन जायो अब्ला दुखिया नखरा जोबोद खस्थ' मोनो। जुदि रायजोआव लकडाउन जायो अब्ला जोंनि आसामनि दुखिया गोरिब नखरफोरा जोबोद खस्थ' मोनो। मानोना दुखिया गोरिब नखरफोरा सानसे हाजिरा मावाब्लानो एबा सानसे खामानियाव थाङाब्लानो अब्ला नखरा सोलिया। ओंखायनो लकडाउन होगोन होननानै सानथ'वाखै। आरो बेनि गेजेरजोंनो फोरमायदों जे 45 बोसोरनिख्रुइ बांसिन एबा 45 एजनि एबभ जाय बिथांमोना जाबाय बिथांमोनखौ करोनानि भेक्सिनखौ लानो थाखाय गोरै खावलायदों। 45 बोसोरनिख्रुइ बांसिन जानाय सुबुंफोरखौ करोनानि भेक्सिन इन्जेक्सनखौ लानो थाखाय हेमन्त बिश्व शर्माया खावलायदों। अन्नानै जाय बिथांमोना एबा बे भिडिअखौ जाय बिथांमोना नायदों आरो 45 एबभ जायाबाबो जाय 45निख्रुइ गाहायाव बिथांमोननि नखराव जुदि 45 बोसोरनि एबभ जानाय दं अब्ला नोंथांमोना बुंना होब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनखौ गोरै खावलायब्लानो जाबाय। मानोना बे रावनिबो खहा खालामा। बे भेक्सिना मोजांनि थाखायसो। अन्नानै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनखौ फोरमायना होब्लानो जाबाय। आरो बेनि गेजेरजोंनो हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों जे जुदि लकडाउन होआ अब्ला स्कुल कलेजा मा जागोन। थारैनो जुदि लकडाउन होनाय नङा थेवबो जुदि पयजन जायो अब्ला स्कुल आरो कलेजखौ बन्द खालामगोन होनना बुंदों। जुदि आसामनि सिटुएसना जुदि गाज्रि जायोब्ला अब्ला बेखौ स्कुल कलेजखौ बन्द खालामगोन होनना बुंदों। आरो जुदि आसामनि सिटुएसना जुदि गाज्रिथार जायोब्ला करोना भाइरासनि थाखाय अब्ला बिथांमोना बेलेग राहा लागोन होनना बुंदों। मा राहा लागोन फोरमायाखै, नाथाय बेलेग राहा लागोन होनना बुंदों आरोना। हेमन्त बिश्व शर्मानि बायदिब्ला क्लियार खालामना होनि हेमन्त बिश्व शर्मानि बायदिब्ला आसामाव लकडाउन जानाय नङा एबा जानायनि जेबो बिथांमोना थिरांथा लायाखै। ओंखायनो नोंथांमोना दासान्दि आसामाव दानो लकडाउन जागोन होननानै, नाथाय गुबुन